खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा फिन सोलोंथाइखौ लानानै बे समाव सोमावसारनो थाखाय ओंखारदों। नंगौ बे समाव फिन आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादा गले गले आसाम सोरखारनि जे सोलोंथाइ बिफानखौ लेहेम खालामनायनि थाखाय फिन सोमावसारनो ओंखारदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सावरायनाय जादों आसाम सोरखारनि बिबानगिरिजों सोलोंथाइ बिफाननि बिबानगिरिजों गोबां सावरायदों माखासे हाबाफारिखौ मावनो थाखाय बिथांखि लादों नाथाय बे समाव मोगथां महराव मोनाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोनां दाबिफोरा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै मोन 14टा सोलोंथाइ आयदाखौ लानानै सोमावसारनो ओंखारदों। जिल्लानि आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय मावख'आव सोमावसारनो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा ओंखारदों। मैया दुलाराय बर' फरायसा आफादा खौरां बिबुंसारनि गेजेरजों रोखा मोन 14टा दाबि बे दाबिखौ लानानै फैगौ 8 जानुवारि 2025 मायथाइयाव सोमावसारनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्ला मावख' आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला मावख'आव बे समाव सोमावसारनो थाखाय ओंखारदों दुलाराय बर' फरायसा आफादा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव आसाम सोरखारजों गोबां खेब सोलोंथाइ बिफाननि बिबानगिरि बिथां सोलोंथाइ मन्थ्रि आरो गुबुन बिबानगिरिजों आसामनि मावख'गिरिफोरजों सावरायनाय जादों नाथाय बे समाव सोलोंथाइ बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि दाबि बे दाबिखौ मोनसेबो मावफुंनायनिफ्राय गोजानाव थादों आसाम सोरखारा फेलें खालामदों आसाम सोरखारा जायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव सोमावसारनो थाखाय ओंखारदों। बे समाव माबे आयदाखौ लानानै थामहिनबा मोन 14टा आयदा बे आयदानि सायाव नोंथांमोननो बे समाव फरायनो थाखाय बा फोरमायनो थाखाय होदों। बे समाव बिग आपडेट बे समाव ब्रेकिंनि हेफाजाबजों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगोन। बेफोर गोनां आयदाफोरा जादों आसामनि जुडिसियेल सार्भिस आनजादाव बर'खौ मोनसे आयदा महरै सोफादेरनाय, मिरु फोरोंगिरि रोंगौथि आनजाद CTET बर' आयदाखौ राव महरै सोफादेरनाय, बर' बिजोङाव गं 35 गोदान मडेल हाइ स्कुल गायसननाय, बेफोर जौगानाय फसंथानफोरनि थाखाय फोरोंगिरिफोर थिसननायजों लोगोसेनो गं 101 बर' बिजोंनि गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन गेजेरारि फरायसालिफोराव जौगाहोनाय, बिटिआर गोरोबथानि दफा 6.3 खौ मावफुंनानै भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनाय, ज'जानाय आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्ड सिगाङाव गेजेरारि सोलोंथाइ बोर्ड आसामाव बर' बिजोंनि थाखाय लांदां सोलोंथायारि मावख'गिरिनि मासिखौ थिसननाय आरो आबुं खालामनाय, आसाम फराय बिजाब आरो पाब्लिकेशन कर्प'रेसनाव बर' बिजोंनि थाखाय सासे सोलोंथायारि मावख'गिरि थिसननाय, स्टेट काउन्सिल अफ एडुकेशनेल रिसार्च एन्ड ट्रेनिं आव बर' रावआव सासे बिबुंसारगिरि थिसननाय, सर्व शिक्षा अभियानआव बर' रावनि थाखाय सासे राव सोलायगिरि थिसननाय, बर' बिजोंनि सोलोंथाइ होग्रा सोलोंथाइ गेरेन्टि बिथांखिनि सिङाव मोनफ्रोमबो फरायसालिनि थाखाय सानै अरायथा फोरोंगिरि थिसननाय, बाक्सा, दुधनৈ आरो बालिपेरायाव थानाय मडेल डिग्री फरायसालिमाफोराव सोलोंथाइनि बिजों महरै बर'नि सिनायथि होनाय, अंगनबादि मिरुफोराव बर' रावआव सोलोंथायारि बिजाबफोरखौ सिनायथि होनाय आरो राननाय, बिटिआरनि बायजोनि गं 10 फरायसालिमानि बर' बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसर थिसननाय, बर' फरायनाय आरो लिरनायाव आखा-फाखा फोरोंगिरिफोरखौ सोलायनाय, जाय आथिखालाव गासै आसामाव गुबुन बिजोंनि गुबुन फरायसालिफोराव फोरोंगासिनो दं बिसोरखौ बर' बिजोंनि फरायसालिफोराव बायदियाव थिसननाय। थारैनो नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बेफोर मोन 14टा आयदा बे आयदाखौ लाना सोमावसारनो थाखाय बे समाव ओंखारदों। मोनफ्रोमबो आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला गाहाय मावख'आव बे समाव सोमावसारनो थाखाय बे समाव साखाफारा जादों। फैगौ 8 जानुवारियाव सोमावसारनो थाखाय साखाफारा दुलाराय बर' फरायसा आफादा। थारैनो मख'नांगोन जे आसाम सोरखारजों गले बर' हारिनि थामहिनबा बर' बिजोंखौ मोनफ्रोमबो आयदाखौ बे समाव नेवसिगारनायखौ नुबाय थादों आरो जाय नेवसिगारनायखौ लानानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सांग्रां जादों आरो जिल्ला मावख'आव
बे समाव गोबां सुबुंखौ लानानै रायजो राजाफोरखौ लानानै फरायसाफोरखौ लानानै बे समाव सोमावसारनो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा ओंखारनाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय।